ड्राग्स एगेन आरोबाव दिनैहाय रुनिकाटा ओनसोलाव ड्राग्सनि लोगोफोरा दिनै ड्राग्स जाय जाग्रा आरो फानहैग्रा आखायाव ड्राग्स दंफायोमोन लोगोसे हमनो मोनदों सोर फानहैग्रा सोर माग्रा बेखौ जाय हमग्राफोर बिथांमोनानो खोन्थादों मोखांखौ ब्लार खालामनाय जादों मोखांनि सायाव गुबुन पिक्चार होनाय जादों मोखांखौ खोन्थानो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना सिनायनो हागौ बेनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना रुनिकाटा ओनसोलनि ड्राग्स जाग्राफोरा एसे सांग्राङाव थाफिननाया मोजां सिगां बुंग्रोखायो बेवहाय आंजों लोगोसे मोनायाव ओंखारफायो एनि टाइम जिखुनु समावनो एबारनि अपारेशना बेलेग जेराव ना गिदिर मोनो बावहायनो एवनानै जागोन एवगोन आरो जागोन जोङो बिदिसो जेबो खोथा गैया सोरनिबा बिराद गिदिर माबायानो जा जों बेखौ बुजिनो मोना बै समावथ' जों ड्राग्स हमनो थांनायाव गोबां जिनिस मोनदों गोबां बुस्थु मोनदों नङा होमबा गोबांखौनो जों भिडिअ लाबोनाय जायाखै हमदों हगारदों हमदों आरो हगारदों बेफोरबायदि आरोखि थ' जायखिजाया जाय ड्राग्स फानग्रा होननांगोन बेखौ बेबो इन्जेक्सन लाग्रा बेफोरबायदि एवारनेस प्रग्राम लाब्लाबो जेबो बुजिया जायनि जाहोनाव दाखालि नैबे रौमारि आनसलिक अफिस दरखंखौनो होननांगोन दिनै बावहाय मोनसे ड्राग्सनि एवारनेस प्रग्राम आंबो मोनसे भिडिअ हगारदोंमोन एवारनेस बेखौ नुनानैबो बै जाय जाग्राफोर बेफोरो जागासिनोबो थायो लागासिनोबो थायो ओंखायनो जों अपारेशनाव ओंखारफिननाया जासिगोन सोरनिबा गिदिरनि फिसायानो जा सोरबा कौटि थाखानि मालिकनि फिसाज्लायानो जा सोरबा कौटिनि मानसियानो ना लाख थाखाजों फैसानि सायाव उन्दुना थाग्रायानो जा बेखौ बुजिनाय नङा फैसाजों आयेनफोरखौ माखौबा बायनो हागौ मान सन्मानखौ माब्लाबाबो बायनो हाया ओंखायनो आं बुंदों जेराव ना गिदिर मोनो बावहायनो एवनाबो जागोन जों एबारावहाय बेफोरबायदि थ' लोगोफोर बै ड्राग्स जाय हमजानाय बे सुबुंनि खुगानिफ्राय मा ओंखारदों बेखौ जों खोनासंना लानि नोंनि नामा मा नाम सानसुमा बसुमतारी मा गामिनि बान्दुगुरि ओमफ्राय नों बे ड्राग्सआ बबेनिफ्राय लाबोआ सासे लोगो फैदों बे नामा मा नाम लोगोनि नामा बसुमतारी मा नाम होफैग्रा नाम ओरैनो खर' मा जायगानि बबे जायगानि बे बान्दुगुरिनिखा जों गामिनि दावबाय थायो मानसिया रानिहाटायाव थाफैयो खारबोखाबाय बाहाय खारबोखाबाय औ नों बेसेबांनि बायना लाबोआ बिनाव 500नि ओमफ्राय खन मा सिथो दालाय रानिखाटायाव फानग्राया माने बेनो बेखौनो होनो मा नाम गोगोम नाम मोनसे मा होनदोंमोन खर' दिनैनिफ्राय लाबावगोन नों दिनैनिफ्राय लाला दे जाबाय दे नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ दिनैहाय जाय ड्राग्स एडिक्टेड ना दिनै मा अबस्था जानानै दं मा हालात गावनि देहा मोजां गावनि साननो हानाय गोहो बोलो गासैबो मोजां बे देहाखौ माबायदि खालामनानै लादों ना बेफोरबायदि ओंखायनो आं सानो जायफ्रा ड्राग्स जादों बिथांमोना ड्राग्सनि गोजानाव था गावखौनो एसे मोजां माबाव खालामना लानो नाजा ओंखायनो जाहाथे ड्राग्स जानाय लगे लगेनो गावनि न'खरनि बिमा बिफा ना बेफोरखौबो हेरेसमेन्ट होनाय जायो लोगोसे बिदा बिनानाव फंबायफोर बेफोरखौबो गासैखौबो हेरेसमेन्ट होनो हायो होलांजोबो थ' जाय जाग्रा बिसोरो दिनैहाय मोनसे न'आवबो ओरैबायदि मेन्टेलि टर्चार जायो बिमा बिफाया एभ्रि डे बिनो 1000 बा 1500 रुपिसखौ बिनो नांथारगोन जाय ड्राग्स एडिक्टेड जाय मानसिनो दिनै 100 रुपिस बा 50 रुपिस बेफोरजों बेचेलारफ्रा एसेब्लाबो सोलिनो हायो बा 100 रुपिसजों दिनै एसेब्लाबो सोलिनो हायो बै मानसिया दिनैहाय 100 200 500 जोंबो सोलिनो हाया एभ्रि डे बिनो 1200 खौ
नांथारगौ 1200-1500 ना बेबायदि फैसाखौ सानफ्रोमबो नांगौ जायो बिनो खारन दिनै मोनसे कन्टेनारा ड्राग्स कन्टेनार जुदि मोनसे जुदि लानो नागिरोब्ला बियो हाजारनि खमाव मालाबाबो मोना आरो हरनायबो नङा सोरबाया हरनो हागौ खिन्थु बे ड्राग्सआ मिक्स थायो बे नैबे गुड डे बिस्कुट ना मेरिगोल्ड बिस्कुट बेफोरबायदि बिस्कुटखौ मिक्स खालामनानै फानो बेफोरबायदि थ' जेखियानो जादोला ओंखायनो ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था दिनै गोबां फरायसा आफादानो एवारनेस प्रग्राम लायो साइकेल रेलि लायो थ' बेफोरबायदि एवारनेस प्रग्रामखौ नाय जायफोर ड्राग्स एडिक्टेड आरो मानो थाखाय बिसोरो एवारनेस खालामदों आरो मानो थाखाय बिसोरो बाइक रेलिनो थाबायनाय रेलि उन्दै उन्दै बैसोनि फरायसा गथ'फ्रा दिनैहाय मानो थाखाय बाइक रेलि थाबायनाय रेलि लादों बेफोरखौबो एसे नायनाया मोजां जागोन होननानै आं सानो थ' जुदि ड्राग्स जायफ्रा जाबाय थाग्रा बिथांमोना न'खरा जुदि मोजांब्ला रिहेब सेन्टाराव हाबै मोजां ट्रिटमेन्ट लानानै मोजाङैनो न'आव मोजाङैनो न'खरनि मानसिफोरखौ मोजाङै मेन्टेलि टर्चार होआ बेफोरबायदि जायनि गोबांनावनो बिदि जाय ड्राग्स जानाय दङना बिथांमोननि न'खराव ओरैबायदि हेरेसमेन्ट मोननाय दङ सानसेखालि आं बिजनियाव बेरायनो थांनायाव थानायाव ग्रोबनो लोगो मोनदों गावनि फिसाखौनो दिनै पुलिसनि आखायाव गथायनो गोनां जादों न'खराव ओरैबो गेस टेंकि मोनसे थाला मोजाङै साइकेल गंसे मोजां थाला बेखौबो फानो गेसखौबो गेस टेंकिखौबो फानग्रा जालांदों बेफोरबायदि आरोखि बिराद दुखुनांथावना खिन्थु ड्राग्सआ बै समाव एसेब्लाबो बारा गैयामोन दाथ' आरो जा नुदों जेरैबायदि नुदों जे हारावहाय सोलिनानै दङ ड्राग्सफोरा ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव सोलिनानै दं गेजेराव जों हमदोंमोन ड्राग्स नाथाय बेवहायबो जोंखौ गोबां मानसिफ्रानो उल्थासो केस होनानै जोंखौ जेलाव हरफिननायनि प्लेनिंसो लाबाय थादोंमोन जोंनि ग्रुपखौनो बेफोरबायदि थ' जेखियानो जादोला ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था न'खरखौबो बांद्राय टर्चार होनो नाङा बेफोरबायदि आरो जेसेबां एवारनेस होदों ड्राग्सनि उन्दै बैसोआव हाबा जानायनि जोंनि दिनै फरायसा माहारियारि आफाद फरायसा आफाद आबसुफ्रानो दिनै गोबांनो बुंगासिनो दङ बेफोरनिफ्रायबो माखासे सोलोंना लानांगौ दङ होननानै आं सानो बे जाय ड्राग्स एडिक्टेडफोर थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामना बयनो दोनथ'बाय जय बर' हारिनि